जाबाय लोगोफोर हाबा जानो ओंखारदों बुरि बोराय सानै भिडिअखौ जोबजासिम नायलां दे हिनजाव गोदानाथ' हिमाचल लायलिबावसोनो माबायदि नायनि र' हिमाचल प्रदेशनि हिनजाव गोदान हौवा गोदाना बर' हिनजावा जाहैबाय हिमाचलनि भिडिअखौ नायब्लासो नुलांगोन हिमाचलनि हिनजाव गोदाना माबायदि दायो नै थांनोसै दाबादियाव बै बिबारा जि साइज नुयो आवजार बिबारा नायलाय जा साइज नुखायो आवजार बिबारखौ ना लोगोफोर बिसोरो हाबा जायै जायै फैजोबबायगोनलै रुजुनायाबो खारा हाबा जाग्राफोर सिनेमारि पार्टि बापरे हाबा जाग्राफ्रा मेघालयनि बिसोरनो फैबावबायसो नामा इनो मेघालय गारि नाम्बारलै सुवालिया माला दिनाव जों गालांखांनानै फैबावबाय जाखांनानै फैबावबाय गाहा ओइ गांखो जाथारबाय नोंबो मानसिया बा हुर्रा हुर्रा लामायाबो मोजां खादा हाबावनांगौदां बबेजों गारि सोनायफ्रा ना मा जाखो अबाव गालांनांगौ जाखो गारिखि गारिब्रा बोरै जाबावनांगौ जाखो जाबा दोननांगौ गारिखौ बेखायनोथ' बेहायसो बै हाबसननायावसो जायगा नुदोंमोन आङो एसे दावखोना दोननोसै मेघालयनि सिङाव दोनसै रुजुनायाबो खारलालै बेजों लोगो जानोसैलै आंहा हाबायालाय नोरैजायमोन लामाया नांलालै नैबावनो गालांसै ना लामा जायगा गैला नैबाव दोनसै लोगो जानोसै आंहा एखे ड्रेस दं बेनाव बायखांबा खनजिथानाव नुयोबा लाहा बेनाव दङ गांब्रै गांबासो खनजिथानि एखे खनजिथायाल' गानो So लोगोफोर हिनजाव गोदाना हिमाचल प्रदेशनि दा हिन्दी रायलायो दे मा थादो दे फट' मोनसे लानि दे जेरैबो साग्लोबजोबा माबाया नोंनालाय माला हाबाया आंना दा सप्तायावनो जासिगोन सोरबा चयस खालामनो गोसो दंबा लांनो हागोन ओइ हौवाया नैबेनोसै लोगोफोर नै रागा जोंगोनलै थाथ'दो थाबाय थाजाया हाबायाव गोबाव हाबानिफ्राय बिदाय जोब्बाय